फान्थावस्रि बिनानावा गावनि बेंक स्टेटमेन्टनि क्लियारिफिकेशनखौ होबाय मानोना गावनि गोरोन्थि नङा होनना बुंदों। मावा नङा मावफ्लांबाय, मानसिफ्राबो गोरोन्थि जाफ्लांबाय, निमाहा होलायलायदो। सोमोन्दै बहुत मानसिफ्रा सोंनाय कुइसन बायदिसिना ओंखारदोंमोन ना, बिनि सोमोन्दै दा बिथांनि भिडिअ होनायखौ नायनानै बुजिलायदो। गावजों गाव दावराव खालामियानो साबसिन जासै। मानसिफ्रा बहुत गुलाय गुजाय जादों। गलतिया सोरनि, दाया सोरनि, बेखौ मोजां सानालासिनो बहुत मानसिफ्रा बुंदों। सैथोमारै जुदि बेफोरबायदि जादोंब्ला बयबाबो गोरबोआव गोसोआव दुखु मोननानै बुंनाय जायो। बिनिखायनो खुलुमबाय बयनिसिमबो। आं दिनै बे भिडिअखौहाय माखासे मानसिफोरनि कुइसन खालामनाय एबा माने शक जानायनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम क्लियार खालामनो थाखाय आरोबाव खनसे फिन भिडिअआव फैफिननाय जालायबाय। ओमफ्रायो दिनै माने मानसिफ्रा सानदों आरोना जोंना एनिथिं मिस, नोंथाङाबो सानदों आरो माखासे मानसियाबो सानदों जे बे फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों, बे 2 लाख फैसाया बोरै हाबथावथाव बेबायदि होननानै बुंदों। बिनि थाखायनो दा बिसोरो भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरो। ओमफ्राय दा आंबो बिनि प्रुफखौ लाबोनो थाखाय आंबो बे भिडिअखौ दिनै लानाय जाबाय। स' नोंथांमोना नायनो हागोन आरोना बे फैसाया आंनि नंमारगौ नंमारा। बुंदोंदि जोंना एनिथिं मिस, नोंथाङा बुंदोंदि बे सोरनि एकाउन्ट, सोरनि नाम बेबायदि होननानै बे भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन। बेखौनो दा आङो खोन्थानोसै आरो नोंथांमोननोहाय बे सोरनि एकाउन्ट मार ओमफ्राय सोरनि नामाव मार बेखौ खोन्थानोसै। आं दि स्क्रिनाव होदोंमोन जे बे फैसाया एकाउन्ट नाम्बारबो सिनाया नालाय, बिनि थाखायनो बयबाबो बे खोथाखौ साननो थाखाय, गनायना लानो थाखाय गोब्राब जाखागोन। बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। नै आंनि आखायाव पासबुकआ दङ आरो आंनियाहाय। आरो नोंथांमोना दायो बेखौ नङाबो साननो हागौ। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बेखौहाय आङो खोन्थानोसै आरो। माने खाथियाव लानानै नोंसोरनो डाइरेक्ट प्रुफबो लानानै खोन्थागोन आरो आङो। स' नै नोंथांमोना नायनो हागोन आरो। नै नोंथांमोना माने कनफिउस जाबाय थादोंमोन नालाय बेलेगनिखौबो होनो हागोन होननानै, बिनि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो। नै बे आंनिनो, नोंसोर बुंदोंमोन ना सोरनि नामाव होनना बुंदोंमोन, नै बे आंनि नामावनो। ओमफ्राय आरो नामखौथ' नुवाखै नालाय, एकाउन्ट नाम्बारखौ लास्टाव नुदोंमोन नालाय 040 नुदोंमोन। दा बिनि फुल माबाखौ नाम्बारखौ नायनानै लास्टखौ नायनानै सोरनि नायबानो जाबाय। आरो नंखाय सानबोदोंबा आरो आं नोंथांमोननो प्रुफ देखायबावगोन आरो। नाय बे आंनि माने माबा होनाय दंखायो, सहि होनाय दंखायो। बे फटकआ आंनिनो, नोंथांमोना नायनानै ला आंनिनो। ओमफ्रायो बिनि उनावहाय नोंसोरो फोथायाखैमोन नालाय बे 2 लाख फैसा हाबनायखौ। ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानोसै आरो। नै फारि फारि बोर लानानैनो नै आं माने थाब सिनायथों होननानै, बिनि थाखायनो आङो नैबेहायबो रेड कालारनि बोनानै होनाय जाबाय आरो। ओमफ्राय दायो नै नोंथांमोना नायदो। नोंथांमोना नायनानै लानो हागोन दे। आंना 27 थारिखआवहाय इउ एस डलारनिफ्रायनो फैखानाय आरोना। नै नोंथांमोना मोजां रोखा नायनानै लाबानो जाबाय। इउ एस डलारनिफ्रायनो फैखानाय 2741.41 @81.26 बेखौहाय इन्टु खालामबानो नोंथांमोनाबो हमनो हाखागोन बेसेबां 2,19,435 बेबायदि मोनहैखायो इन्टु खालामबानो। नोंथांमोनाबो इन्टु खालामनायनानै नायबानो जाबाय। ओमफ्रायो आं थगायाखै आरो। नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो। नै बेयो आंनिनो मार, बियो आङो मिसा बुङाखै। माने बयबाबो सानखागोन जेनेबा बेलेगनिखौबाबो स्क्रिन मारिनानै होनोबो हायो होननानै बयबाबो कनफिउस जाखागोन। दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननो स्र' खोन्थाखाबाय आरो। नै मोजाङै नायनानै ला सोरनि मार। आरो खेनसे देखायबावनोसै आं नै सोरनि नामाव। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बे नोंथांमोना नै नायनानै लादो। नामा आंनिनो आरो बे एकाउन्ट नाम्बाराबो आंनिनो। आरो नंखाय सानबोदोंबा बिनि प्रुफबो दंबावखायो। नै सोरनिनो नायबानो जाबाय। नै आंनिनो बियोहाय। सिगाङावबो एसे फुललाला जाबाय आरो। नै नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नै आंना 23 थारिखआवहाय USD डलारनिफ्राय नै नायनानै ला, फुललाला जाबाय। 105.4 इन्टु 81.32। दा बेखौहाय नोंथांमोना इन्टु खालामबानो बेहायबो नुनो हागोन। नै एसे फुललाला जाहैबाय। 8,571 बेबायदि बे हाबदों आरो आंना 23 थारिखआवहाय। स' नै बिनि सिगाङावहाय एसे फुलला जाबाय। ओमफ्राय नै दायो नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौना बेयो सोरनि मार, सोरनि नामाव मार, आरो सोरनि एकाउन्टआव मार।
दा जोंना एनिथिं मेस आदाया बुंदोंमोन आरो माखासे इउटुबफ्राबो बिनि सायाव भिडिअ लानानै बुंदों आरो नंमारगौ ना नंमारा होननानै दा जोंहा एनिथिं मेस आदाया बेखौ नायनानैहाय फालिफोरनो खोन्थाजाबावगोन बे आंनि नंमारगौ ना नंमारा सोरनि मा दा बेखौ नोङो इनपुट खालामनानै भिडिअनि गेजेरजों बुंफिननो हागोन ओमफ्राय दायो आंबो माने आसरित शक जादों आरोना जेब्लानाखि आङो बे फैसाया आंनाहाय थांनाय मासनि 23 तारिखआवहाय खेनसे हाबफैबाय बिनि उनावहाय थांनाय मासनि 27 तारिखआवहाय आंना बे 2,19,435 फैसायाहाय आंनाव हाबफैबावदों आरो ओमफ्राय दा बे हाबनायनि थाखाय नोंसोर कनफिउस जाबाय ओमफ्राय आंबो माने बयबाबो कनफिउस जाखागोन आंबो फार्स्ट दिना बिदि दं होननानै नायनायाव बिदि दं होननायाव आंबो कनफिउस जादोंमोन जेब्लानाखि आंना बे फैसाया आङो जेब्ला फेब्रुवारिनिफ्राय मोनसे आपडेट फैदोंमोन बयबो इउटुबारफ्रा मिथिगोन बे आपडेटखौहाय आङो खालामाखैमोन फेब्रुवारिनिफ्रायनो आरो बिनि थाखायनो आंना बे फेब्रुवारिनिफ्राय आंना मोनसे बायजों बेबायदि उनावसो बे प्लास जानानै खिन्थिनो मोनखो ना 100 सिलभार प्ले बाटन मोनखांनायनि उननिसो माबा मोनसेनि थाखाय बे हाबखो आंबो मिथिला ओमफ्राय सोरबा जुदि आंनो बे फैसाखौ सोना हरोबा नोंथांमोनाबो मिथिखागौमोन बियो इउटुबनिफ्रायनो फैनाय US डलार होनाय दंखायो बिनिफ्रायनो फैनायथ' नोंथांमोना मा सानबावगौ बे खोथाखौहाय दा आङो माखासे फेब्रुवारिनिफ्राय आङो आरो आपडेटबो खालामाखैमोन आं फेब्रुवारियाव मोनसे आपडेट फैदों बेखौ खालामाखै आङो बेखौ आङो एप्रिलावसो आपडेट खालामजोबदों आरो ओमफ्राय बिनि उनाव होनो हागोन आंहा मोनसेल'सो $100 दङ मेयावहाय एप्रिलावथ' आं आपडेट खालामबाय बिनि उनावहाय मेयाव फार्स्टनि 23 तारिखआवसो आङो बेखौ डाइरेक्ट खेनसेयावनो मोनदोंबो जानो हागौ एबा मानिबाबो हानो हागौ आंहा आरो फेसबुक नोंथांमोननो आङो बे मोनसे खोथाखौ खोन्थागोन जेनेबा नोंथांमोनाथ' आंखौ सानो फेसबुकआवबो बिराद फैसा खामाय होननानै बाट आङो फेसबुकआव फैसा थाइसेबो मोना बिनि थाखायनो आङो दाख्लैयो जोंनिनो दादि जानायखौ आङो बे खामानिखौ माने एकाउन्ट नाम्बार होनायनि माबा फैदोंमोन आरो मेसेज दा बेखौ आङो रोङिखाय जोंनि दादिखौनो आं बानायनो होदोंमोन ओमफ्राय दा बेहायो फेल जादों आरो एकाउन्ट नाम्बार होनाया बेबायदि फेल देखायफैदों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा आङो बेखौबो खोन्थानो हागोन आरो आं फेसबुकआव थाइसेबो फैसा मोना ओमफ्राय दा बिनिबो बोरैबा जाफ्लांबायनानै बिनिबो हाबखो ना इउटुबनिसो डाइरेक्ट खेनसेयावनो मोनखो दा सिलभार प्ले बाटनसो माबा मोनसे मोनखो आङो बेबायदि होननानै आंबो कनफिउस जानानै थादों आरो बाट बे फैसाखौथ' नोंथांमोना नुखाबाय रावबो सोना हरनायानो नङा US डलारनिफ्रायनो फैखानायबा नोंथांमोना बे खोथाखौ माबोरै जेनेबा सानखोदे बेलेगा हरदों होननानै दा नोंथांमोननो आं रोखा देखायजोबखाबाय बे फैसाया रावबो हरनाय नङा आंनि बे इउटुबनिनो जागोन जेनेबा आंबो मिथिला मानि हाबखो ओमफ्राय दा बेनि थाखायनो नोंथांमोना नुखाबाय बे SBI बेंकआहाय माने ब्रान्ससोमोन आरो फिसासोमोन दा बेखौ दाख्लैसो गिदिर बेंकआवहाय आङो बेखौ माबा गिदिर खालामबाय आरो दा बिनि थाखाय फिसा बेंकआवहाय ब्रान्सनि थाखाय आङो बे फैसाखौहाय 30,000नि बारा बख'नो हायामोन बिनि थाखायनो आङो दाख्लै जेदिनखालि जों मबाइल लायदों इदिनखालिनो बेखौ जोङो थाब गिदिर खालामनानै जों बिनिफ्राय फैसाबो बख'नानै गिदिर जाबाय नालाय गोसोबायदि हायो दायो बुरजा हायो थाखायनो गिदिर खालामबाय ओमफ्राय आङो बै समावहाय बेखौ आप टु डेट खालामाखैमोन नालाय बिनि थाखायनो आप टु डेट खालामनो थाखायनो बिनि बख'नाय रिसिप्टफ्रा गैयामोन आरो दा आं आप टु डेट खालामबाय दा नोंथांमोननोबो आङो देखायजोबखाबाय आरोना बेहायो आप टु डेट खालामनानै ओमफ्राय दा नोंथांमोना नोंसोरनो साननानै नायदो बे US डलारा सोरबा हरनाय ना इउटुबनिफ्राय फैनाय दा नोंसोरनो साननानै नायदो आरोना सोरनि ओमफ्राय दा नोंथांमोना सानो आंखौ जे बे भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन दि बेसेबां माबा फाननानै लायो बेसेबां मोनो फाननानै हो बिदि होननानै बिसिनि मोनसे रावावनो दि नोंसोर आंखौ फाननानै लादों मादों होनना बुंबाय दा बेयो फाननानै लानाय फैसा ना आंनि मेहनत खस्थ' खालामनानै मोननायनि फैसा नोंसोरनो साननानै नायदो आरो नोंथांमोना दि आंनि बे मोनसे भिडिअखौ आरोबाव खेनसे भाइरेल खालामदों जे बे आंनि असे निजा फंबाय आंनि जोंहा मादैनि फिसालाजों लानाय मोनसे भिडिअ दं आरो आंनि फंबाय असेयानो होनजायो मादैनि फिसाला न'निस्रा ओमफ्राय दा बेजों मोनसे भिडिअ लादोंमोन आङो जेबो होमबाबो आं शेयार खालामाखैमोन ओरैनो जास्ट भिडिअ लादोंमोन ओमफ्राय बिनि सासे लोगोआ लानानै आंनि मबाइलनिफ्राय माने सोनानै स्टेटास होदोंमोन बियो ओमफ्राय दा बेखौनो बिनिफ्रायबा सोर लाखो ओमफ्राय दा बे भिडिअखौनो दासो फेसबुकाव आंनि फंबायजोंखौनो माबा सर्ट मुभि ओंखारदों बिदि होननानै मानसिफ्रा शेयार खालामनानै हगारलागासिनो मा मोनखो जेनेबा खोथाखौ बुजिया सोमजिया आसखा मोनदों होनबा बेथ' नङाना ओमफ्राय बेखौनो दा फंबायखौनो आंनि बयफ्रेन्डजों सर्ट मुभिसो ओंखारदों मादों ओमफ्रायो बिनि थाखायनो आङो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना आरो जाय आंनि बे 2 लाख माने बे आंनि फैसानि बागै कनफिउस जादों शक जादों सानख'नो हायाखैनो माने ओंखाम खालामख'नो हायाखै जाहैबाय ओमफ्राय दा
बेखौहाय नोंथांमोना जाय जाय भिडिअ होदों नोंथांमोना बेनि बागै आङो दायो नोंथांमोननो भिडिअआव स्र' खोन्थाना होखाबाय दा नोंथांमोना इनटु खालामनानै नोंथांमोनानो बोरै जायो नोंसोरनो साननानै नायदो आरो US डलार दंखायो दा बेहायो नोंथांमोना सोरबा हरनाय सानो ना देहा फाननानै मबाइल बायदों सानो ना इउटुबनिफ्राय मोननाय सानो नोंथांमोनानो सानदो मारै फैखो आंबो कनफिउस जादों फार्स्टआवहाय ओमफ्राय दा नोंथांमोनाबो कनफिउस जाखागोन बेखौ आं मानियो ओमफ्राय आरो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनायखौ सोरनिबा हाबनायखौ होदों सानदों बिनि थाखायनो आङो दा खेनसेबाव बुंखादों स्र' आं भिडिअआवनो होखाबाय आंनिनो नाम आंनिनो एकाउन्ट 040 लास्टआव बेनि बाखिखौथ' नोंसोर नुवाखैमोन ना दा बेहाय आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय दा स्र'नो दा नोंथांमोनानो नायदो बिनि बागैनो आङो बे दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो माने दोननोसै आरो नोंथांमोनाबो जाय आंनि भिडिअखौ बेनि फैसानि बागै लानानै भिडिअ बानायदों नोंथांमोनाबो मोजाङै नायनानै मोजां साननानै नायबानो जाबाय नोंथांमोनाबो आरो खनसे भिडिअ लाबोबावनो हागोन बेनि रिसिप्टखौ नोंथांमोना नंखाय सानदोंबा आरो कमेन्टआव खोन्थाहर आरो आं खेनसेबाव फिन लाबोनो हाबावगोन नोंथांमोननो स' आं दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो दोननोसै थेंक इउ